So hello my family, welcome back to new video guys. Finally आङो दिनैबो फैलायबाय मोनसे new video लानानै आरो दिनैनि भिडिअ'बो जागोन जोंनिया र'स्ट जानो आरो दानियाथ' नोंसोर गासैबो मिथिखायोआनो जायफोर माने फेमास जानो लुगैयो बिसोरनो डाइरेक्ट फेसबुकफोराव थांनानै डाइरेक्ट आंगा मांगा होननानै माने फेमास जानो नागिरो आरो इउटुबाव फैनो नागिरो दानिया बिनिनो खामानिया गासैनियाबो माने गासैनियाबो दङ गोबांनियानो फेमास जानो थाखायनो निजिनि ड्रेसखौ फुगोन फेमास जानो थाखायनो निजिनि खुगाजों गाज्रि बाथ्रा बुंगोन बिनि सायावनो आङो दिनै भिडिअ'खौ लाना फैदों आरो भिडिअ'थ' हिटानो जागोन थ' बिदिबा थौदे दिनैनि भिडिअ'खौ थाबैनो स्टार्ट खालामसै आरो बेजों लोगोसेनो गाइस नोंसोर मोनसे सटिस रिक्वेस्ट होयो चेनेलाव गोदान फैदोंबा प्लिज यार चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बे आइकनखौ बल सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय बाखि थौदे बिदिबा दिनैनि भिडिअ'खौ थाबैनो स्टार्ट खालामसै बेफोरखौ नायनानैथ' मानसिफोरा गोबां रागा जोङो माने गोबां रागा जोङा जानांगौ बेखौ मोजांसो मोनो लेकिन लाइक शेयार एन्ड साबस्क्राइबखौथ' बानायखायो जोंनिखौथ' बानाया जोंनि बेफोरदि मोजां भिडिअ'निखौ बानाया बिदि फालतुफोरखौसो बानायोना मानसिफोरा बेनिखायनो आङो बुंनो सानदों माने बिसोरनिखौ माने जायफोर बिदि बानायो माने बेफोरदिखौ माने एसेबाबो हेडखौ होनांगोन आरोना जोङो माने हेड होआबा जाखाथारा माने बेखौ नुनानै मा नुदों आं नोंसोरनो खिन्थिबावनि र' खेबसे बे मायबा मोनसे भिडिअ नामा बबे एंगेलजों नायनानै मायबा मोनसे भिडिअ नुदोंमोन बे भिडिअ'थ' सेकेन्डनिसो आरो बेजों लोगोसे बुंनो थांबाथाय मा ड्रेस बुलायलायनो नागिरो बेलाय नोंसोरनि खुगाखौथ' मिथिखायोआनो नोंसोरो उनालासे बेफोरदि फेक खालामहैखागोन बेखौ मिथिखायो अब्लाबो खुगायाथ' एसेबाबो लेथ्राया फार्स्टआवनो थांग्रोखायोना होमबा आंखौ माने दाख्लै जावनाय नोंसोरो जेनेबा आं लेथ्रा होनायाव फार्स्ट टाइम भिडिअ बानायजेननायाव जेनेबा आंखौथ' जावदोंमोन अब्ला इसोरखौ मानो जावनाया जेनेबा आंनि फल'वार्सफोरानो माने आंखौ जावदोंमोन आरो कमेन्टआव ओमफ्राय बेफोरदि लेथ्रा होनग्राफोरखौ बांसिन जावनांगौ माने आंबोथ' दाख्लै रागा जोंखानासो होन्दोंमोन रागा जोङालासिनो होनाखै बेबो मायबा मोनसे भिडिअ आरो नोंसोर डाइरेक्ट थांनानै नुनानै मिथिखायो आरो बेखौ आं नोंसोरखौ जावाखै माने आंनि गासै भिउवार्सफोरखौथ' जावाखै आङो जियानो जाया माने नैबेखौ जावदों आरोना बिसोरो ओरैबायसा सानो दानिया नैबेयाव एसे भाइराल जानोसै भाइराल जानानै साननैसो दावराव जासिगोन ओमफ्राय आंनिया मोनसे चेनेल खुलिबानो आंनिया इउटुबाव फल'वार्स थांखासिगोन आरोना गासैनिबो बाथ्रा नङा बिदिया गासैनियाबो थाङा सोरबा सासेनियाल' थाङो माने बिराद बयालै बेफोरदि भाइराल जानायाथ' नोंसोर गासैबो मिथिखायोना आंथ' अलरेडि मिथिखायो बिराद बया इफोरदिया मालाय हिन्जावफोरासो ओरैनो फाननानै फैसा मोनोलै ना लोगोफोर हिन्जावफोरा फाननानै मोनो होननानैथ' नोङो माबोरै मिथिखो आरो हिन्जावफोराल' फाननानै मोना नोंबो थांबानो जाबाय अबेबा साइडनि हाग्राफोराव थांबानो जाबाय गान माराले तु भी मिल जाएगा तेरे को पैसे माने जौ सेरेब ना साहा दखान बायदिसिना होनानै फैसा मोननायखौसो होनदों लोगोफोर गाज्रि बुंनो थाङा गाज्रिखौल' बुंनो सानलै बिसोरो बालफोरा आंबो बेखौ बुङाखै दे आंबो नोंखौ बै बारि सिंनि मोसौफोरखौसो होनदों मोसौ बोरमाफोरखौसो फाननानै नोंबो फैसा मोनगोन दे नों आंबो बेखौ होनाखै बेखौनो होनदों बारि सिंनि बबेबा बारि सिंनिफोरनिफ्राय लाना फैदों मासे सोरनिफ्रायबो लाना फैदों मासे बारि सिंनिखौ लाना फैबानो जाबाय आंबो बिखौसो होनदों गाज्रि खोथा सानलायगोन नोंबो दानिखौ जों जाबाय उखुम मुदानि खुमब्रा बोराय दानि सिख्लाफोरा नागिरो हौवा बोराय होमबा जों जाबाय फोथारबारिनि मोसौ हालुवा बोराय जियानो जा डायलगाथ' मोजाङानोमोन जावथावनाय नङामोन बाट एसे होना होबाय आरोना थ' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरो मोजां मोनदोंबाथ' नोंसोर माने मोजां मोनदोंबा लाइक खालामनोबा खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनोबा खालामा बेथ' आंनि खोथा नङा बेनिखायनो नोंसोरनि गोसो मथे मावबानो जाबाय आरोना जियानो जा बिदिबा मोनसे नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनगोन आरो नोंसोर लाइक खालामना होबानो जाबाय दे आं माने भिडिअ बानायनो दासो एसे रोंहांदों ना आरोबाव नोंसोर लाइकफोर खालामनो हायोबा चेनेलखौ साबस्क्राइबफोर खालामनो हायोबा उनावलासे डेन्जार भिडिअ फैगोन आरोना फार्स्ट हिट भिडिअ जागोन माने इफोरदिनो जागोन आरोना बेनिखायनो चेनेल साबस्क्राइब खालामना बे लाइकखौ अल सेयार खालामना लाबानो जाबाय